बेयो मोनसे पलिटिकल मेटार आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि हाबा मावनाय जोंनि संबिधानानो जा बा जोंनि 1967 निफ्राय दिनैसिमनि जि ट्रेक रेकर्ड एबसुनि जि जारिमिन बे जारिमिनाव मालाबा पलिटिकेलि जों इनिशिएटिभ लाबोनो गोनां जादों मालाबा जोङो साक्सेस जादों आरो मालाबा बियो बबेबा एंगोलाव बियो एसे माने स्टपडबो जादों जों फेलार जायाखै आरो फेलार जानायनि बाथ्रा गैया जातिनि सार्थआव जि एजेन्डा जि थांखि आरो जि इस्युखौ लानानै जोङो टेकआप खालामनांगौ जोङो खालामबोदों दा बेखायनो नों नाय जे 1967 बे समाव प्लेन ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम बेबो जोनोम जादों एबसुआ गिबि जोनोम जादों बिनि उनाव पिटिसिनि जोनोम इन्दिरा गान्धीया बै समाव घोषणा होदों माने जि हिल लिडार्स कनफारेन्सआव माने नर्थ इस्टखौ बा आसामखौ बै समाव जि आसाममोन गासै 7 सिस्टारा बेखौ माने फेडारेल स्ट्राक्चाराव दाफामफिननाय जागोन दा रिअर्गेनाइजेसननि मेटार फैनाय लोगो लोगो बै समाव माने बयबो माने एलार्ट जाबाय बयबो एवेर जाबाय आरो गावबा गावनि राइट्स जों आसामाव थाया जोङो खासि सोरबा जोङो माने मिज' सोरबा जों नागा सोरबा जोङो माने बेबायदिनो गोबां मणिपुरि गावबा गाव माने जि एजेन्डाखौ लानानै बिथांमोना आवाज होबाय आरो पिटिसिया बै समाव पलिटिकेलि आवाज होदों एबसुआ पिटिसिनि आन्दलनाव उदय आसलखौ माने जोङो सापर्ट खालामनानै खामानि मावदों भाषानि आन्दलन फैबाय रमान स्क्रिप्टनि आन्दलन बे आन्दलनाव दुलाराय बर' फरायसा आफादा युथ फर्स हिसाबै जोङो खामानि मावदों बै समाव बैनि समनि दैदेनगिरिफ्रा फैयै आसु आन्दलननि टाइमावबो गोबां बर'फ्रा आसामनि सार्थआव मदद होबोदों जायगा जायगा बेनि उनाव जों नुबाय जे बर' हारिनि स्पेसा बहा बर' हारिनि जि फिउचार माने जोंनि सेफ्टि सिकिउरिटिया बहा जोंनि पलिटिकेल राइटआ बबेयाव जोंनि संबिधानिक माने अधिकारा बबेयाव बेखौ लानानै जेला बड'फानि नेतृत्वआव माने बड'लेण्ड आलादा रायजोनि आन्दलन जाबाय बे आन्दलनखौ बिथा खालामनानैनो 91आव इलेक्सन दारायनो गोनां जादों इन्डिपेन्डेन्टलि 10 जन एमएलए देरहादों बिनि उनाव 1995-96 2001 सनाव फिन आरो एमएलए मोनदों दा बिएसि एकर्ड बिटिसि एकर्ड बे पलिटिकेल जि पलिसि आरो डिसिसननि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा नन पलिटिकेल आफादबाबो नन पलिटिकेल केरेक्टारबाबो पलिटिकेल रल टाइम बाउन्ड मोनसे समनि थाखाय जों प्ले खालामनो गोनां जादों आरो जायनि थाखाय जोङो ग्रेट एचिभमेन्टबो मोनदों आरो एबसुनि संबिधानाव लिरनाय दङ जे व्हाइन एन्ड इफ नेसेसारि एबसु आफादा पलिटिकेलि जोङो रल प्ले खालामनो हायो मा लेभेलसिम खालामगोन बोरै खालामगोन इट्स आप टु द डिसिसन अफ द माने केबिनेट डेलिगेट्स एन्ड एबसु माने एक्जिकिउटिभ बडि दा बेबायदि मोनसे धाराजों फैयै जोङो नुबाय जे 2003 सनाव सुक्ति जाबाय 5 सनाव गिबि इलेक्सन आरो थांनाय समावबो नुदों जे मोनसे पलिटिकेल पार्टि दायो आरो बे लिडारफोरनि गेजेराव गावस्रायो इउटिनि लेब दादों बेयाव नोङो माने इउबिनि लेब जोनोम जादों फारसेथिं नोङो बिपिपि बड'लेण्ड पिपल्स पार्टि दादों आरो बेयाव प्रग्रेसिभ गोदान माने आफाद गावस्रादों दा बेखायनो बर'फ्रा मोनसे समाव कंग्रेस बिजेपि एजिपि गुबुन राष्ट्रीय आरो आन्चलिक दलाव दङमोन आरो मालाबा बर'निनो आन्चलिक दल दानानै बर' हारिनि राइट्स एन्ड प्रिभिलेज बा पलिटिकेल राइटनि थाखाय खामानि मावदों दा नोंथाङा जिखौ सोंदों जे 2005नि उनाव जों नुबाय जे मोनसे ग्रुपआ पिस एग्रिमेन्टआव फैबाय आर्म्सनि एक्टिभिटिया जोब्बाय नो डाउट एनडिएफबिआ 2005आव सिज फायार खालामदों केम्पआव थादों दा बेखायनो जोंनि उद्देश्यआ बेनोमोन जे मोनसे बयनिबो कनसेनसास मोनसे पलिटिकेल प्लेटफर्म बानायनानै बिटिसि जिहेतु क्रिएट जाबाय बर' हारिनि राइट्स एन्ड प्रिभिलेज जौगानायनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट जोंनि इयुथफोरनि एमप्लयमेन्टनि बाथ्रा बा इयुथफोरनि जौगानाय जोंनि एजुकेशनेल इन्स्टिटिउसन गासै बिथिंखौ जोङो जुदि मावफुंनांगौब्ला पलिटिकेलि जों स्ट्रं जानांगोन पलिटिकेल डिसिसना जोंनियाव थानांगोन बिपिपिएफ दानाय जाबाय बयनिबो समर्थनाव किन्तु उनाव बिपिपिएफ आरो बिपिएफ गोदान आरो मोनसे जोनोम जानानै गावस्राबाय बिसोरनि सौग्रावलायनायावनो पलिटिकेल मार्डार प्राय 150 जनसो
माने सुबुङा थैनो गोनां जाबाय सोरबा टिचार सोरबा पलिटिकेल एक्टिभिस्ट सोरबा माने नोङो गुबुन गुबुन माने लेभेलाव खामानि मावग्रा फैयै फैयै बे सौग्रावलायनायनि गेजेराव बर' हारियाव बिराद गिदिर मोनसे पलिटिकेल डिभिजन जाबाय जानायनि उनाव अबा सारादु खुङो गामिनि मानसिफ्रा ज' जाया गामिनि मेल मिटिं लिङो खावसेया फैयो खावसेया फैया हाबा हुखायाव सोरबाया नुजायो सोरबाया नुजाया दा ससियेल जि इम्पेक्ट फैबाय युथफोरनि गेजेराव जि मोनसे डिभिजननि इम्पेक्ट फैबाय बे इम्पेक्टखौ दिनै जे बै BPPFनिफ्राय BPF उननि समाव PCDR बिनि उनाव UPPL BPF मोननै जि पलिटिकेल फोर्स बर' हारिनि माने पलिटिकेल जि लाइफआव दैदेनगिरिफ्रा मोनसे प्लेटफर्मनिफ्रायनो ओंखारनाय आरो आन्डारस्टेन्डिंआबो मोनसे समाव जातीय संग्रामनि टाइमाव जातीय सत्ताखौ लानानै एक दिनैबो जि पलिटिकेल पार्टियाव थाया मानो बिथांमोना स्ल'गान होयो जोङो जातीय सत्ता जातीय राइट्सनि थाखाय जातीय सार्थनि थाखाय जों दाबो दङ होननानै किन्तु बुंनाय आरो मावनाय मालाबा जोङो फारागथिखौबो नुयो दा बेखायनो जोंनि आपिला बेनोमोन जे पलिटिकेल पावार क्षमतानि थाखाय नङा क्षमताखौ बबेयाव दोनथ'नानै बिथिंनिफ्राय एसे आवगायबोयोबा बिथिंनिफ्राय एसे आवगायबोयोबा बबेबा बिन्दोआव जोङो ज' सावरायनानै मोनसे आन्डारस्टेन्डिंआव ग्रेटार एचिभमेन्टनि थाखाय जोङो जुदि स्मल एरिया पपुलेसना खम पलिटिकेलि जों मोनसे लेभेलाव फेक्टर किन्तु नेशनेल लेभेलाव जों दाबो बिराद गिदिर फेक्टर नङा खारन जों सासेल' MP देरहा होनो हायो 10 बोसोर गोमा जाबाय दा जोङो सासे मोनफिनबाय राज्य सभायाव सासे लकसभायाव सासे बिराद गिदिर मोनसे फेक्टर जाफैनबाय दा सासेब्लाबो खारन भारतनि दानि पलिटिकेल सिनारिय'आ पार्लियामेन्टआव बियो माने समान समान मोनसे बेबधानाव दङ जदिव मेजरिटी लानानै सरकार सालायदों किन्तु बे माने डिफारेन्सआ खम आसामनि लेभेलाव मालाबा 8 जन 10 जन 12 जन जों MLA देरहा होदों मन्त्रि सासे सानै साथाम मोनदों बे लेभेलाव जोङो फेक्टर हिसाबै गिदिर काउन्सिलाव जों गावनो सरकार दानो हायो दा बेखौनो जोङो आपिल खालामदोंमोन बै जे जोंनि जि भायलेन्स जि पलिटिकेल जि थासारि बिदा फंबायनि गेजेराव बुथारलायनाय नांलायनाय जि मोनसे भायलेन्सनि पलिटिक्स जि मोनसे पावार पलिटिक्स बेखौ जोङो जातीय पलिटिक्स जातीय इन्टारेस्टआव हारिनि थाखाय जोङो खौसेथिखौ लानानै खामानि मावलांनो हायोबा मोजां जागोन बेखौनो साननानै 15 आगस्ट भारतनि उदांस्रि सानाव आपिल खालामनाय जादोंमोन आरो बे आपिल खालामनायखौ मोननैबो आफाद प्रमद बर'नि दैदेननाय UPPL हान्जा हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF हान्जा बिभिन्न लेयारनि दैदेनगिरिफ्रा माने बेखौ कनसिडार खालामनानै बे आपिलखौ रेसपन्ड खालामनानै इनिशिएटिभआबो जागायदोंमोन खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम गोबां खेब राउन्ड डिसकासन जादों पजिटिभ डिसकासन जादों किन्तु फैयै 2 मासनि उनाव जों नुफैबाय जे सिडलीनि जे बाइ इलेक्शन बे बाइ इलेक्शनाव फिन आर्गुमेन्ट आरो एक्सट्रिम लेभेलनि पलिटिकेल कमेन्ट पलिटिकेल जि मोनसे माने खोथा बाथ्राफोरखौ बुंलायनानै दिनै बे मोनसे जि फ्रेम बानायदोंमोन बिराद खस्थ' खालामनायनि उनाव जे मोनसे बुजाबुजिनि मोनसे लामा जों खेवदोंमोन बियो दिनै जग्रबनानै थानाय बायदि जों नुदों जों निराशा जायाखै किन्तु बेबायदि खोथा बाथ्राफ्रा बाइ इलेक्शननि थाखाय मानो स्तब्ध जाखो बेखौसो लानानै गोसोआव दुखु नाङो